खुलुमबाय दिनै फुंबिलिनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङाव दङ मोनद' हारिखौ ट्राइबेल महरै थाखो राननायखौ लानानै ट्राइबेल गुथुमा रायजो नाङै गोख्रों हेंथा होगासिनो दं। बे बिथिंखौ लानानै ट्राइबेल एफेयार्स प्लेन रुनुस पेगुनि GOM थामहिनबा ग्रुप अफ मिनिस्टारा फैगौ 4 डिसेम्बर थामहिनबा गाबोन मोनद' हारिफोरनो ST होनायनि आयदानि सायाव सिसि तवाजों सावरायगोन। ट्राइबेल आफादजों जानो गोनां बे जथुम्माया मन्त्रि डक्टर रुनुस पेगुनि मासि सामलायनायाव जागोन, जाय बिथांमोना आयेन आफादाव थाखो राननायनि सायाव रिपर्ट गथायदों। बे जथुम्माया 5 डिसेम्बर खालि सानजौफुनि 2 रिंगायाव जनता भवनाव जागोन होनना मिथि मोनदों। मख'नो गोनांदि बे जथुम्मानि सिगांबो बर' फरायसा आफादा मोनसे जर'खा हाबाफारि लादोंमोन। बर' फरायसा आफादनि दैदेननाया गासै जिल्ला आरो ओनसोलारि कमिटिफोरखौ गुबुन गुबुन ओनसोल आरो गामिफोराव सुबुंफोर आरो गुबुन गुबुन मुंदांखा सुबुंफोरजों सावरायमेल खुंबोदों। बेराफारसेथिं पार्लियामेन्टआव ST स्टेटास होनायनि सायाव गारां दिखांनायखौ गिबि खेब नुनो मोननाय जादों। थारैनो मोनद' हारिसाफोरा ST मोनगोना रोखासै नामा? मैया मोनद' हारिसाफोरनो ST होनायनि सायाव सावरायनाया पार्लियामेन्टआव जागायदों। मोनद' हारिसाफोरनो ST होनो हेफाजाब होनानै AGP दोलोनि MP वीरेन्द्र प्रसाद बिश्वआ बिबुंथि लाखिदों। थारैनो मोनद' हारिया ST स्टेटासखौ मोनमारसिगोन नामा? बेयो मोनसे गेदेर सोंलु जानानै फैदों। BTC सोरखारनि मदद होनाय आसाम सोरखार आरो भारत सोरखारनि जथायै ST होनो नागिरनाय, जेराव आसामनि मोनद' जौगाफुनाय हारिफोरनो ST होनायनि हेंथायै गोख्रोङै फरायसाफोरनि सोमावसारनाया जागासिनो दं, जेराव ट्राइबेल फरायसाफोरनि STनि सायाव रैखा खालामनो थाखाय आलादा महर लानायखौ नुनो मोनदों, जेराव फरायसाफोरा गोख्रों हेंथा दिन्थिफुंदों। स्कुल कलेज जेरावबो बेबादिनो ट्राइबेल फरायसाफोरनि STनि सायाव रैखा खालामनो थाखाय लानाय हाबाफारिया गोदान महर लादों नामा? मैया बाक्सा जिल्ला थालबारि कलेजनि ट्राइबेल फरायसाफोरा आसाम पुलिसजों नारा-नाथा जानांनायखौ नुनो मोनदों। मैया बांसिन सुबुं अनजिमा थानाय मोनद' जौगानाय हारिनो आसाम सोरखारा STनि मान थाखो होनो आगान सुरनायाव सालबारि कलेजनि ट्राइबेल फरायसाफोरा रेलि हाबाफारि लादोंमोन आरो बे रेलि हाबाफारि लानायाव पुलिसफोरा होंगो-दोंगो फैनानै बिथांमोनखौ हेंथा होफैदों, जेराव फरायसाफोरखौ हेंथा होफैनायखौ नुनो मोनदों आरो बिथांमोनजों नारा-नाथा जानायखौ नुनो मोनदों। बे बाराव हादोरसायाव गेस सिलिन्डारनि बेसेना 300 रांल' जागोन। बे बाथ्राखौ बुंदों गिबि मन्थ्रिया। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा मोनसे स्किमखौ रायजो राजाफोरनि थाखाय मुलाम्फा गोनां थि खालामदों, जेराव गिबि मन्थ्रिया सानफ्रोमबो गासै जिल्लाफोरावनो बेनिफिसारि स्किमनि चेक रानगासिनो दं। माइरं, दालि, सेनि आरो संख्रिखौ साबसिडिनि बेसेनाव राननायनि उनाव बे बाराव हादोरसा सोरखारा सानफ्रोमबो मोनथावना एबा साफ्रोमबो मोनथावना मुलाम्फा मोनग्राफोरनो गंफ्रोम ओंखाम संग्रा गेस सिलिन्डाराव 250 रांनिफ्राय लानानै 300 रां रेहाय होनो थांखि लादों। गिबि मन्थ्रिया मिजिंथिदों दि खम बेसेननि थावनि स्किमआ हादोरसानि 20 लाख नखरफोरनि थाखाय गोजोननाय आरो गोजोनहोनाय लाबोगोन। मंगलबार खालि ससियेल मिडिया प्लेटफर्म Xनि गेजेरजों गिबि मन्थ्रिया बुंनाय बायदिब्ला 300 रांनि ओंखाम संग्रा गेसआ दा सिमांल' नङा, जोबोद थाबैनो आसामनि लाख लाख नखरफोरनि थाखाय बेयो मोनसे मोगथां महर लाबोगोन। अरुणोदय स्किम आरो गाहाय मन्थ्रि उज्ज्वला बिथांखिनि मुलाम्फा मोनगिरिफोरनि थाखायबो रायजो सोरखारा थाबैनो मोनफ्रोमबो LPG सिलिन्डारखौ होगोन। निजुत मयना, अरुणोदय लाखपति बायदेव आरो गिबि मन्थ्रिनि गाव साख्रि मावथांखि बायदि स्किमजों लोगोसे बे बाराव 30 रांनि गेस सिलिन्डार थामहिनबा 300 रांनि गेस सिलिन्डारखौ सोफादेरनाय जागोन। बे समाव NDBनि गायसनगिरि NDBनि आफादगिरि रन्जन दैमारिनि आंगो बिनानाव डक्टर अनजालि दैमारिया गिबि खेबै STनि हेंथा बाथ्रा बुंथिदों, जेराव मोनद' हारिनो ST होनायनि बेलायाव जोंहा गोबांथार खहा जागोन होननानै बिथाङा गिबि खेबै खुगा बेखेवदों। नोंथांमोना खोनासंलांनो हागोन बिथांजोआ मा बुंदों। हारिफोरनो ST होब्ला जोंहा बुंनांगौ, किन्तु बे खोथाया जानो हाया, बेवहाय खुनु जुक्तियानो गैया, खुनु बेबायदि फर्मुलायानो थानो हाया जे गोदानै मोनद' हारिफोरखौ ST खालामगोन आरो गोजामफ्रा खहा जाया, बे जानोनो हाया, खहा जाथारगोन। बेनिखायनो दिनै अनजिमाखौ नायब्लाबो जों नुयो जे जोंहा 14टा गाहाम जदिउ हारिफोर दङ, बेनि अनजिमाया 45 लाखफोरल' आरो बिथिंजाय गोदानै अनजिमाया माने हारिनि अनजिमाया खम 6था, किन्तु बिसोरहा 1.5 कोटि। आसामनि गासै जेसेबां सुबुं अनजिमा दङ
बेनि खावसेयानो बिसोर अब्ला माबायदि बेलेन्स जानो बे बेलेन्स जानोनो हाया आरो थाखानाय एसटिफोर माने फोरनि जेबो खहा खालामालासिनो गुबुन एसटि होगोन होननानै बुंनाया जेबो ओंथि गैया बे जानो हाया एसटि थाखानायाव गोदान एसटि खालामोबा खहा जाखागोन एसटिआ मोनसे बेवहाय सोर बि सोर पि सोर मा बेनि खोथा फैया एसटि खालामब्लानो जोंहा खहा जाखागोन बेखौ जों बयबो बुजिनांगोन बेनिखाय गेजेर गेजेर बाथ्रा बुंनानै बा बिसोरहा मोनब्लाबो जोंहा बुंनांगौ गैया जोंहा खहा जायाबानो जाबाय बेखौ जों साननाया गोरोन्थि जागोन जोंहा खहा जाथारगोन खुनु पदे बियो माने बेलेन्सबो जाखानाय नङा बर' समाजाव आथिखालाव हाबा जाखानाय आइजो मानसि गोमानाय जाथायफोरा गोदान बाथ्रा नङा बेबादिनो चिरां जिल्लानि तांगाबारि मोखोनाबारि गामिनि पबित्र नार्जारिनि बिसि सासे गथ'नि बिमा अनजालि नार्जारिया 29 नभेम्बर खालारनिफ्राय गोमानानै दं गोमानानै थानाय अनजालि नार्जारिनि फिसाय पबित्र नार्जारिया दुब्लियाव माइ हानो थांनाय समावनो साननि 11 आरो 12 रिंगासो समावनो सिदलियाव थांनो होनना न'आव फैफिनाखै पबित्र नार्जारिया बे समाव उन्दै फिसाजोखौ लानानै जोबोद जेंनायाव दं गोमानानै थानाय बिसि अनजालि नार्जारिखौ जेरावखि थाया मानो फिसाय पबित्र नार्जारिया न'आव फैफिननो थाखाय खावलायदों अनजालि नार्जारिखौ सोरबाफोर बबेयावबा आरो नुसनबायोब्ला 8089565173 मबाइल नम्बराव फोरमायहरनो खावलायदों फिसाय पबित्र नार्जारिया थाइलेण्डआव दैबानानि थासारिया गिख्रंथाव महर लादों दासिम दैबानाजों सा 1200निबो बांसिन सुबुंनि जिउ खहा जाबाय होनना खौरां मोननाय जादों मख'नो गोनां बाथ्रा दि बिबानगिरिफ्रा बुंनाय बादिब्ला दैबाना आरो हा गिसिखानायनि जाहोनाव दासिम 1500निबो बांसिन सुबुंफ्रा थैनो गोनां जाबाय जायनि गेजेराव इन्ड'नेसियाव सा 659 श्रीलंकायाव 390 आरो थाइलेण्डआव सा 181 सुबुंफ्रा जिउ खहा जादों इन्ड'नेसियाव दैबानाजों 1200 सुबुंनि जिउ खहा जानाय जाथाया सोराङाव फैदों मख'नो गोनांबावदि थाद'नाय गैयै अखा हानायनि जाहोनाव गासै ओनसोला दैबानानि दैयाव गोग्लैनो गोनां जादों जायनि जाहोनाव रोजा रोजा सुबुंफ्रा दैबानानि दैयाव थाबथानानै दं इन्ड'नेसियानि सुमात्रा द्वीपनि गामिफोरा बे दैबानाजों गाज्रि गोहोम गोग्लैदों फारसेथिं बे दैबानाजों भुगिनांनाय सुबुंफोरखौ रैखा खालामनो थाखाय रैखाथि हान्जाया अपारेशनखौ खालामगासिनो दं दैबानानि जाहोनाव सा 475 सुबुंफ्रा दासिमबो गोमानानै दं होनना खौरां मोननाय जादों बेनि अनगायैबो खोला थाइलेण्डआव दैबानाया 1.5 मिलियननिबो बांसिन नखरफोर आरो 3.9 मिलियन सुबुंफोरखौ गोहोम खोख्लैदों थाइलेण्डनि नखर बिफाना होनाय खारिथि बायदिब्ला सोरखारा दिनै खहा सुफुंनाय रांनि गिबि किस्तिखौ हगारना होनायनि खोथा फोसावदों मुम्बाइ बिरखं गाथोनाव इन्डिग'नि बिरखंनि हरखाब लेन्डिं खालामनो गोनां जादों कुवेतनिफ्राय हायद्राबादसिम थांबाय थानाय इन्डिग'नि गंसे बिरखंआ छत्रपति शिवाजी हादोरनाङारि बिरखं गाथोनाव हरखाबै लेन्डिं खालामनो गोनां जादों मिथिनो मोन्दों बमानि हुमखि होनायनि जाउनावनो बिरखंखौ मुम्बाइ फारसे बास्लायहोफिननो गोनां जादों खौरां मोननाय जादों दि हायद्राबाद बिरखं गाथोनाव इमेलनि गेजेरजों बमानि हुमखि मोन्दोंमोन जायनि उनाव सांग्रांथि महरै बिरखंआ मुम्बाइआव हरखाब लेन्डिं खालामनो गोनां जादोंमोन बमानि हुमखि होनायनि उनाव बिरखंखौ मुम्बाइ फारसे दैथायहरनाय जादोंमोन बिरखंआ रैखाथियै ओंखारदोंमोन आरो गासैबो रैखाथि नायबिजिरनायनि थाखाय आइसोलेशन बेयाव दैथायहरनायजों लोगोसे गासैबो सांग्रांथियारि राहाफोरखौ मावफुंनाय जादोंमोन आरो बे समाव बिरखंआव थानाय गासैबो दावबायारिफ्रा दासान्दि रैखाथियै दं होनना खौरां मोन्दों नगाव जिल्लानि कलियाबराव थानाय सनारि दालाइ साहा बागानाव मंगलबारखालि दुंहाव थासारि सोमजिदों साहा खामानि मावग्राफोरनि थाखाय हा पाट्टा होनायनि राहाखौ लानानै बिधान सभायाव अकिल गगैआ हेंथा बिबुंथि लाखिनायखौ माखासे आदिबासि मावदांसाफ्रा गोजोननाय गैयै फोरमायदों आरो गोख्रों हेंथा दिन्थिफुंदों बे बिबुंथिनि उनाव नगाव जिल्लानि गासै फार्म साहा बागानिफ्रा अकिल गगैनि हेंथायै बाथ्रा बुंथिदों आरो अकिल गगैनि हाबनायखौ होबथानायनि फोसावदों सनारि दालाइ साहानि बागानाव सोमावसारगिरिफ्रा मावथिफ्रा ज' जानानै अकिल गगैनि मुसुखा सावनानै रागा जोंखांदों मावदांसाफोरनि अजद होनाया बेनोदि गोबाव समनिफ्रायनो अकिल गगैआ मावदांसाफोरनि मोनथाय आरो मुलाम्फानि बाथ्रा बुंनानै गावखौ दुगाबोदोंमोन एबा दावगाबोदोंमोन नाथाय बागाननि गुबै जेंनाफोरखौ सुस्रांनायाव बिथाङा जेबो गोनां बिफाव लायाखै
बेनि अनगायैबो खामानि मावग्राफ्रा बुंबावदों दि साहा खामानि मावग्राफोरनि खस्थ' आरो दुखु दाहाजों नांथाबना थानाय बे हायाव राजखान्थि गेलेनो नाङा। बे समावनो बे जाथाया साहा बागानिफोराव मोनसे गोदान राजखान्थियारि दोहौखौ जोनोम मोनदों। खामानि मावग्राफ्रा रोखायै बुंदों दि जायफोरा मावदांसाफोरनि मोन्थाइखौ रैखा खालामगोन बिसोरनो मावदांसाफोरा मदद होगोन एबा भट होगोन आरो सोरबा गावस्रानाय एबा गोरोन्थि खौरां फोसावनायनि राजखान्थि खालामोब्ला बेखौ बागानाव नाजावनाय नङा होनना बिथांमोना दाबि दैखाङो। CRPF आरो नारकटिक बिफाना काछाराव होबथानाय ड्राग्सनि हेंथायै गोख्रों सिग्रोमनायाव गोबां जाफुंसार जानो हादों। अपारेशन हान्जाया फोरमायनाय बायदिब्ला लखिपुरनि बरकुलाव मोनसे अपारेशन खालामदोंमोन आरो बेयाव गोबां बिबांनि हेर'इन जब्द खालामनो हादों। जर'खा सुलुंनिफ्राय फोरमायनाय बायदिब्ला मंगलबारखालि 147 CRPF आरो नारकटिक्स कन्ट्रल ब्युर' NCBनि जथाय अपारेशनाव गारमगारनिफ्राय हेर'इनखौ जब्द खालामनाय जादोंमोन। मख'नो गोनांदि मणिपुरनिफ्राय काछार फारसे दैमाजों लाबोबाय थानाय गोबां बिबांनि 530 साबोननि बक्स साइजनि पेकेजफोरखौ बोखांनो हायो। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला जब्द खालामनाय हेर'इननि लिरथाया 6.15 किल'ग्राम। बराक दैमानि गेजेरजों दैमा रोगाबाय थानाय समाव मोनसे लन्चनिफ्राय हेर'इनखौ जब्द खालामनाय जादोंमोन। जब्द खालामनाय हेर'इननि बेसेना 30 कौटि रांनिबो बांसिन जागोन होनना मिथिनो मोननाय जादों। बेनि जगायनायाव लोब्बा थानाय सानै सुबुंखौबो खानाय जादों। हमजानाय साप्लायारफोर एबा हमजानाय सुबुंफोरखौ जेकब मार आरो मेलडी मार होनना सिनायथिनाय जादों। दासान्दि हमजानाय सानै सुबुंखौ लखिपुर पुलिस थानायाव सोंथि खालामगासिनो दं होनना मिथिमोनदों। हेमा नार्जारिया बरपेटानि रामराय इनडर स्टेडियामाव खुंजानाय 19 बोसोर बैसोनि हौवासा आरो हिन्जावसानि 45थि अल आसाम इन्टार डिस्ट्रिक्ट इयुथ बक्सिं चेम्पियनशिप 2025 बादायलायनायाव हिन्जावसाफोरनि 60 निफ्राय लानानै 65 केजि लिरथाय थाखोनि गेलेनायाव सिलभार मेडेल मोननो हादों। हेमा नार्जारिनो चेम्पियनशिपनि साबसिन टेक्निकेल बक्सार बान्थाबो होनाय जादों। काछार पुलिसनि मोनसे गेदेर जाफुंसारनाय आयेन बेरेखा फेग्रा मुवा बेसाद फाननायनि हेंथायै मोनसे अपारेशनाव CRPF आरो काछार पुलिसआ गोबां बिबांनि ड्राग्स बोखांनो हादों। गिबि खौरांनि सायाव बिथा खालामनानै 155 CRPF आरो उदरबन आरो बरकला पुलिस जथाय अपारेशनाव सिलचर हाफ्लं लामायाव ड्राग्सखौ बोखांनो हादोंमोन। बालासेरा टल गेटनि साखाथियाव संदाननाय समाव गंसे बोलेर' पिकआपआव लानानै फैबाय थानाय मोन 25 बेगखौ थामहिनबा मोन 25 बेग ड्राग्स बोखांनो हायो। जब्द खालामनाय फेग्रा मुवानि लिरथाया 8 कुइन्टेलसो जागोन होनना मिथिहोदों आरो बेफोरनि बाजारनि बेसेना लाख रां जागोन होननानै पुलिस फारसेनिफ्राय फोरमायदों। मिज'रामनि वेरें गेटनिफ्राय गुवाहाटीसिम लाना थांनाय समाव ड्राग्सफोरखौ हमनो हायो। जेबो फोरमान बिलाइ गैयालासे जगायनायनि थाखाय बिसोरखौ जब्द खालामनाय जादोंमोन। ड्राग्स जगायनाय जाथायजों लोब्बा लाखिनानै पुलिसआ जमालपुरनिफ्राय खैरुल इस्लाम लास्कार आरो आफिसुर रहमान बरबुन्जाखौबो हमनो हादों होनना मिथिहोदों। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्सन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन।
बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुल आफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मआ।